खुलुमबाय सनाफोर, दिनैनि भिडिअखौ नै संनायनिफ्रायनो जागायलायबाय। सनाफोर, सानसुनि ओंख्रि संगासिनो दंलाय। नै आङो राजमा, आलु, टमेट' होनानै आरामनो एसे बिदै जेब जेब होनानै जानोसै आरोना। राजमा जायो बिराद गोबाव जाबाय, आङो बोसोरसेसोआनो जाबाय दां। गोदोसो जाबाय थानाय जायोमोन, ओमफ्राय दा बिराद गोबाव जाबायमोन आरोना। ओमफ्राय गोसोखांनानै दाख्लै बाजाराव लाबोफादों, जानो लुबैनानै बेखौनो संबाय आरोना। थ' नायलांदो सनाफोर दिनैबो अननानै भिडिअखौ जोबजासिम। संनायनिफ्रायनो जुरिबाय। एवगासिनो दं आङो, रुनानै लाग्रोखाबाय राजमाजों आलुजोंखौ मोनखानायसो। ओमफ्राय टमेट' होनानै एसे सारायाव थावजों बिनि माबाया सेना मोदोमै मोनामैनि आरोना। राजमाया एवफिनाबा एसे मोनामनाय मोनो आङो, ओंखायनो एसे एवफिनबाय आरोना आङो। नै नायलांदो सनाफोर। ओमफ्राय ओरै आलु भाजाबो, ओरै आलु भाजाबो दहाय फुङावनो एवखानाय दंखायो। फिसाजोनो टिफिनाव हरदोंमोन ओंखामजों, बेखौनो जानोसै भाजा। ओमफ्राय बे आरो आलुबाव नै आरो राजमाजों आलुबाव टमेट'। सासेया टिभि नायगासिनो दङ नै आराम उन्दुलायनानै। ओमफ्राय सासेया स्कुलाव थांबाय, बिब'आ स्कुलाव थांबाय, स्कुलाव दोननानै फैखांबाय आङो। ओमफ्राय दा टाइमा 9था जाबाय आरोना, संनायाव लाहार फाहार मुखुब जालायबाय आरो। अखा गैया दिनै, हायाखै। फुंनिफ्रायनो एसे सान्दुं दुंहां जादोंमोन, ओमफ्राय दोमैहां माहां, बोथोरा बारा थिग नङा दिनैबो, गाबहां खुहां बिदिनोसै बोथोरालाय, माथो होनबावनो ना। अखाखौबो नांगौ नालाय, रायजाया, ओंखायनो अखाखौबो नांगौ नालाय। जा अन्थावथाव उन्दुनानै नायगासिनो दङ नै। आंना जोगोनार बिजौआ नै, आंनि बैसां होनाया सनाफोर, नै फिथाइ थायाबाबो बिजौ जानो होननानैनो मानला होदों आङो नै। ओमफ्राय जि मद' मद' जानानै दं आंना जोगोनार बिजौआ। दा जानांसिगोन आरोना, बेलासियाव मोनायाव जागोन आं बेखौ दिनै आलुजों। जि अन्थावथाव नै मालाय, जा अन्थावथाव नै, अन्थावथावथार नै, मद' द'नो सना बानानो। दा जानांगौ, दोंथाम दोंब्रैयानो थैयो। ओमफ्राय नै स्टेन्डबो दंफालायो बैसाङाव आंना, जि मोजां जाबाय नै। फाथैयाबो नै आंना ओरै बहल बिजौआबो मोनजागासिनो दं। बहला थायथ'वाखै, एसे मेसें ज्रोम, एसे खुवा नांबासो थायो नामा, एसे गदायहां। ओरै नै लक्षि फुल बिबारा जि मोजां बारनानै दङ नै। बिबारा बारबाथाय समाय जोबसिगोन। एबार बिबार बागानसो खालामजोबदां नै, मैगं गायाखै बारा, मेसेङावसो गायनोसै। दा मोनबाय सनाफोरनि आंना ओंख्रिया। दै एसे दै होनानै जबहोबाय, ओमफ्राय बिदै लागायनो दोननोसै एसेनो। बेखौनो संख्रि साखिनायखांबाय आं, जि गोथाव जाबाय। खांसै, जाबाय। सनाफोर नै बेलासिनिलायनो गनाय टाइम जालायबाय नालाय, फिसाजोखौ नेफैलायबाय आं नै, गथ'वाखै दाबो फैथ'वाखै। स्कुलनिफ्राय फैनानै नै दसे ओरैनो जिरायथ'बाय नै, ओंखाम जाखांबाय, उन्दुनोसै नै फिसाजो गेदेरा। आंहा बेलासिनि सिला आरि सिबसैलाय, खामानियानो जोबा, सोरांबाथाय मोनाजासिम उन्दुवागौमानि ना मा नङा, नंगौना नङा? नोंलाय मालाथो मावदोंबावनांगौ? अबाव थांनो बानानै? हा, बानानै अबाव थांनो? बानो लेंगासिनो दं, बाजानो, ओमफ्राय बेरायहैनांसिगौ आरो गावनिबा। आं न'माव होनसै नामा? बेलासिबाय ना, दा थांगोन। ओइ नै आब' मोनाबा फैबाय नै, दादा फैबाय नै, दादा थान्दै फैबाय नै गेलेनो। बिलाइ बिलाइ फैदो होन, लाबोदो बिबारा आंनो। बेलासिलायबाय सनाफा, दुगैस्रांनानै लालायबाय नै। फिसाजोखौ बिबार लायनो थिनदोंमोन आं बिमायं मोननाव, नैबे राजा मोननाव न' खाथिनि। बिबार गोमोआनो जोंना बारद'नो नागिरा। सनाफोर, बेलासिनि साखि बाखि होनानै लाखांबाय, साहा लाल साहा लोंनानै फुरि गोथाव जानोसै आरो दा सनाफोर। मोनाबायबो, गोलोमफ्रुजोबलायलायबाय। थ' गेलेगासिनो दं गथ'फ्रा, दावरावथार खाबाय आङो, दसे थानानै सावनोसै। थ' सनाफोर नै सावना लाखांबाय आङो फुरिखौ, हास' हास' सावबाय आङो, मोनब्रै मोनब्रै खालामबाय आङो हास'नानै। ओमफ्राय नै लाल साहा फिसाफोरनो हैगोनसै, टिउसनबो फैबाय नालाय फिसाजोनि, ओमफ्राय नानि टिउसन फोरोंग्रानि हैगोरनोसै आङो बेखौ लोंनो फिसाफोरनो। थ' गोथाव जाना लानोसै सनाफोरनि, आंहाबो गोलोमलायबाय, गोलोमफ्रुजोबलायबाय सावनानै। जाथ'। जाहैद' थांद' नोंनिखौ जाहैद'। जादो। गोथावथार। ओइ लाथाम गथ'ला। जिरायथेरनानैबो जानो मोना बिमा बुरिया, दै बिगोन माबा बिगोन, थान्थि गैया जाबाबो। लाबोदो। लुबै लुबै सनाफोर। मोनथाया। साहा लोंखांबाय सनाफोर, ओमफ्रायो ओंखाम ओंख्रिथ' संनाङा, साननियानो दंजोबखायो, राजमा ओंख्रियानो दंखायो नालाय, बेखौनो ओंखाम गुदुं गुदुं संनानै जानोसै माने आंथ' जानो हानाय नंला, फिसाजोनो माबानोसै आरोना, संनानै होनोसै, फिसाजोनो ओंखाम गुदुं संनानै होनोसै, राजमाखौ फुदुंनानै होनोसै, पापर एवनानै होनोसै, बेनोसै। स्केच पेननि मुख्राजोंनो जि मोजां सिरि गेलेगासिनो, बेखौनो सोयो सिफायो आरो गेलेयो। नै आंना जोलै मोजाङा, बादा होबाबो बुंबाबो मानिया, बेसे बोख्लायनो बेसे बोख्लायनो बेसे बोख्लायनो आरोना, खर'सो गरम जायो। नै बोख्लायगोन नै मालाबानो दों दों थांनानै गाखोहैगोन, नै बोख्लायगोन नै मालाबानो थांनानै दों दों गाखोहैगोन। ओरैबायदि गिनोबो रोंखाया। दाथ' आथिं ओंखारबावबाय, मानबायनायावनो गाखोदों बे बै गोजौसिम। टिउसन गबायमोन नालाय ओंखायनो ससे दोनबोदां। नै हारसिं थांनो गियोना मोनायाव, आरो खारबोलायबाय मोना गुना। बेजोंनो सिरि गेलेगासिनो दं मालाय। दे दे गेलेबाय था दे आइ दे। बा मालाय आसुगुर आदु मालाय गोलाव गोलाव मालाबानो ए आब' बानायदों। ए दे, बाबाखौ फैबा ओरै बुख्लाबनांगौ ना, बाबाखौ फैबाथाय ना, मेथाइ होआबाथाय ना, खुखुलि होआबाथाय ना मा ना। औ दे, जि समायबाय मा समायथारबाय।